दिनै स्कुलाव ओंखारबोनाया एसे एडभान्स जाबाय आंना थाबद्राय जाबाय बिनि थाखायनो स्कुलाव सौहैनायनि सिगां मोनसे दुब्लि मोनो दा बेवहायनो आङो दुब्लिनि नुथायखौ बिराद समायना नुनायलाय दसे सम बावनो आरामसे बार जाथावथाव बाइक सायाव जिरायनानै थाबाय दुब्लिनि नुथायखौ थारैनो गोदान गोदान माइ खिलिनायजों जोबोद समायना नुदों बेखौ नोंथांमोननो आं एसे देखायनो स्कुल मोनफैबाय आङो मर्निं एसेम्ब्लिबो जाबाय जोंनि फरायसालिनि बिबारखौ एसे देखायनो सानदों आं नोंथांमोननो बिराद मोजां मोजां बिबार बारनानै दङ फरायसालिया गबाय दा फरायसाफ्रा गावबा गाव न'आव फारि फारि थांगासिनो दङ डिसिप्लिन भाबै बेलासे सम जाबाय दा आङो बेलासेयाव फिसाज्लाखौ लानानै दुब्लिथिं दान्दिसे सम बेरायथावथाव बार जानो फैदों लामा बायनायाव दै जमा जानानै थानाय नैबे जायगायाव बिफांनि रिफ्लेक्सन आरो कारेन्ट खुन्थियानि रिफ्लेक्सन बिराद मोजां नुदों वाह सलिड आजिखालि मानसिफ्रा दुब्लियाव माइ गायनो फैयोब्ला साहा लोंनो थाखाय प्लास्टिकनि ग्लास लानानै फैफायो जाग्रा मुवा लानानै फैफायो दा बे प्लास्टिकफोरखौ बिथांमोनहा जेब्ला बाहायखाङो अब्ला बुथुमनानै न'आव लानानै थांफिना दुब्लि जिङावनो बा लामा जिङावनो गारनानै गालाङो दा बियो उरायनानै दुब्लियाव थाङो दा बियो मोजां नङा आरोना जों बयबो मिथिखागौ प्लास्टिकआ सेवनो रोङा होननानै सेवनो प्लास्टिकनो गोबां बोसोर सम नांगौ दा बेबायदियाव जोंनि दुब्लिनि हाया लासै लासै पलिउसन जालाङो नुबायना प्लास्टिकआ बिथिंबो दङ ओरै फुरा जेसेबां नायलांगोन प्लास्टिकआनो प्लास्टिक आरो दा दिनै एसे गाबोन एसे बेबायदि दुब्लियाव गायग्रा हायाव प्लास्टिक जमा जायोबा बोरै जानांगौ जाखो फिउचार जेनेरेसनफ्रा बेयावनो मावनानै जानांगौ दा बिसोरनि थाखायबो जों एसे साननांगोन दा गावनि उदै सुफुंनायखौल' नायबाथ' जानाय नङा जाहैबाय अजीब दास्तां है ये कहाँ शुरू कहाँ खत्म ये मंजिलें है कौन सी ना वो समझ सके ना हम लोगोफोर आं दा टाटा पान्च गारि सालायनाया फ्राय बोसोरसेयानो जानोसै दा बे बोसोरसे जानोसै समसिमाव आं दासिमबो जेबो प्रब्लेम बेबायदि मोनथ'वाखै गारियाव मोजाङैनो सोलिगासिनो दङ नाथाय जुदि नोंथांमोनहा बेखौ लानो सानदोंब्ला आङो मोनसे बिराद इम्परटेन्ट खोथा खिन्थानो लुगैदों बे गारिनि बागै दा बेनो जाहैदों गारिया जिहेतु 3 सिलिन्डार इन्जिननि सायाव बेस बेनि थाखायनो एखनब्ला सालायनाय समाव एसे पिकआप लानो हादवा बायदि मोनो आन्डार पावार्ड बायदि मोनो दा बेनि थाखायनो गारि लानो सानबाय बायदोंब्ला एसे साननानै नाय आरो बेनि सायाव ओरैनोथ' लुक वाइज गारिखौ बिराद नायनो मोजां नुयो बांद्राय गिदिरबो नङा बांद्राय फिसाबो नङा दा स्मल फेमिलिफोरनि थाखाय एकदम पारफेक्ट गारि होननानै बुंजायो आरो बिनि ग्राउन्ड क्लियारेन्सआबो एसे मोजां बेनि थाखायनो अफ रडिं खालामनायाव एसे मोजां मोनो बांद्राय प्रब्लेम जाया
दा आं जाय भेरिएन्टखौ लादों बियो टप भेरिएन्ट डुवेल टन बियो ओमफ्राय कालारखौ नायनायाव बिराद मोजां मोनो आङो आरो लिमिटेड एडिशनमोन बियो काजिरंगा एडिशन आरो बेनि कालारखौ कम्पानिया ग्रासलेण्ड बीच होननानै बुङो बेनि माइलेजनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला बियो फ्राय 17 to 18 खौ देखायो आरो खिन्थु जेब्ला सिटी ड्राइभ खालामगोन अब्ला एसे खम देखायनो नागिरो 12 बा 13 नि गेजेराव देखायनो नागिरो आरो कम्पानिनिफ्राय दाख्लैसो मोनसे गोदान आपडेट फैदों दा बे आपडेट बायदियैब्ला टाटा पान्चआवबो सोरनोबा गोजौनिखौ मा होनोमोनलाय बाबा सानरुफ गोनां नांगौब्ला दा सानरुफ गोनांबो मोननो हासिगोन आरो दा कम्पानिया बेखौबो नोजोर होदों खोमा दा मोनसे हुन्डाइनि एक्सटार होननाय मोनसे फिसा गारि फैदों दा बे फिसा गारियावनो हुन्डाइ कम्पानिया सानरुफ होनो हादोंब्ला जों मालाय मानो सानरुफ होनो हाया बेखौबो बिसोर नायदों जानो हागौ आरो बिसोरो मार्केट सेजानायखौबो एसे सानदों खोमा दा बेनि थाखायनो बे आपडेटखौ बिथांमोनहा लानानै फैदों दा बेखौबो नोंथांमोना कनसिडार खालामनो हागोन आरो अभारअल गारिखौ बुंनो थाङोब्ला कम्फर्टआ दङ आरो बिनि दरजाया बिराद मोजां 90 डिग्री एंगेलाव बिनि दरजाया गेवो स' न'खराव सोरबाफोर बोराय बुरै मानसिफोर दङब्ला बिसोरनि थाखाय गाखोनायाव बिराद इजि जायो टाटा पान्चनि टायारनि बागै जुदि बुंनो थाङोब्ला बियो 16 इंच आरो अफ रडिंनि थाखाय बेनि थाखायनो बिराद मोजां जायो दा नोंथांमोनहा टाटा पान्च लानायनि प्लेनिं दंबा लानो हागोन जेबो प्रब्लेम गैया मोजाङानो गारिया दिनै बेबायदि जेबो भिडिअ खालामनायनि प्लेनिं गैयामोन थेवबो खालामलाबायबाय आरो दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायदों जिहेतु आङो साबायखर बावबाय आरो नै मोनाबाय फिसाज्लाया लेखा फरायनो जिरायबाय मा फरायखोथाय गावसो मिथिगौ स' लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन थेंक इउ स' माच